गुथाला गाबोन ट्रेनिंआव थांमारसिगोन जोंफोरखौ बयखौबो गारनानै गोसोखौ आं माबा दरसे दरसे सुखुवा मोनबाय दं। गिनायबो मोनसै आं एसेबां गोजानाव थाहैगोन मा जायो मा मायो। इसोर आंनि गुथालखौ मोजाङै लाखिदे। आंनि गुथालाजों जेबो जाया इसोर मोजाङै लाखि। आरो ट्रेनिं जोबनायनि उनावबो बबे जायगायाव होयो माबायदि जायगायाव होयो गिथाव बाथावनो। जानो लोंनोबो जेबो सुखुवा जादों आं। बेफोरबायदि साख्रिफोरनि ट्रेनिंआ बेसेबा खस्थ' जायोनो। आं खोनानायावथ' बयबो मानसिफोरा बुङो बिराद खस्थ' मोनो होननानै ट्रेनिं जायगायाबो खाथिबाबो गुबुनमोन इसिबां गोजानावसो। आब' औ आब' ओंखाम जायाखै उखैसोबाय आङो। स्कुलावबो एख' जाखायाखै आं दिनै। नै दालि बइल खालायदों र' आङो। जाबाय आलु भाजायाबो जाबाय नै दालिया जाबानो जासिगौ। अ गोदौबाय दं। आब' नों सिखौ हमगोन होननाया मा जाखोलै? माथो हमाखैयानो दाबो। हमगोन र' राजा समा गोरोबाखै। दा आरो गुथालाबो गाबोन थांगोन आं एसे दुखु मोनबाय दङ टेनसन जागासिनो। अ गुमैया गाबोन थांसिगोन न' आब'? औ बेखौनोथ' टेनसन जागासिनो आं गाबोन थांसिगोन। बेसेबा गोजानाव थांसिगोन जोंफोरनिफ्राय। जों दा खाथियाव लिंहरबाबो आलासि जानो फैयो होनना बुंबाबो फैनो हानाय नंला। हाजारबाबो गुथाला खाथियाव थाब्लासो मोजां मोनो गोसोखौ। दा जों सानैबो मावरिया नालाय रावबो गैयाबो। गुथाला थाब्ला आरो सोरबा थानाय बायदि मोनो। औ दाथ' गुमैया गोजानावसो थांसिगोनलै। गुमैया होमबा फैनो हाया होमबा गेजेर ओजोंनिफ्रायनो? बेफोरबायदियाव ट्रेनिंआव हाया फैनो। थांनो हाया होमबा जों? हाया जोंबो थांनो हाया रावबो थांनो हाया रावबो फैनो हाया। मानो बेबायदि होमबा? मोनथिया मालाय सरखारनि नियमखा बेफोरो नियम खान्थिखा। फंबाय थांमारसिगोन होनबा गाबोन गुथाला ट्रेनिंआव? औ आदा थांनो होननानै नै गथ'आ गाबोन थांसिगोनानो समा सफैबाय। माबोरैबा मोनबाय दं दै आदा गथ'खौ एसेबां गोजानाव दोनहरनांसिगोन। जोंनिफ्राय गोजानाव थांसिगोन। दे फंबाय अबावथो आरो बेबायदि जानो फिसाफोरखौलाय अबावथो मेगन सिगाङाव नुबाय थानो। बेबायदिनो आरो समजों लोगोसे फिसाफोराबो गोजान जालाङो। गावबा गावनि लामाखौ लानांगौ जायो। गावबा गावनि संसारखौ दानो थाखाय गोबां गुबुन बेबायदिनो लामा लानांगौ जायो आरो गथ'फोराबो। औलै आदा माथो खालायबावनो थिनहरनोबो गोसो गैयामोन गावहाबो थाङोनो। बिमायाथ' थिनहरनो गोसोआनो गैथारामोन। दा मालाय गावहानो बेफोरबायदि साख्रिखौनो मोजां मोनखायोबा थांनाङा होननाबो बुंनो हाला। गावबा गावनि गोसो मालाय गावबा गाव सानना दोनो मा खालायगोन मा मागोन। औ नंगौथ' र' दा गावहानो बे साख्रिखौनो सायख'ना लाखाबायबालाय नोंसोरलाय आरो माथो होनबावनो। जायखिजाया मोजाङै थांबानो जाबाय दे आरो। मानसियालाय आरो बेबायदिनो मावना जानांसिगोन। सोरबा आर्मि मावगोन सोरबा मास्टार मावगोन सोरबा दखान होना जागोन बेबायदिनोसै आरो। औ रानियालाय फैगोन न हाबिलाया? गैया आदा फैयानो। अ फैयानो आरो आंबो दाखालिबावै खेबसे फन खालायाखैयानो। गोजानबो जायोना आरो अख्राङा स्कुलबो दंनो थांलाय फैलायबो खस्थ'बो जायो बेनिखायनो फैनोबो होआखै। आलाय सिलायलै आदा गथ'फोराबो मा बुंनो जोंहानावनो थानो होदोंमोन थायानो गावसोरा। औ जोंहानाबो बेनोना बिमानैया मेगन थाइसेजोंबो नायनो हाया। मा बुंबावनो न'खरावबो नांलाय खमलाय जाबाय थायो फंबाय। माथो बुंबावनो हिनजावानो एसेबो बुजिनो नाजाया। आंनि थाखायनो खस्थ' जानांगौ बायदि जाबाय आरो गथ'आ। खायसे माबाबोलै आदा खाफालावबो लिरना लाबोखायो जानांगौआ जाखायो। औ नंगौ नंनायालाय। माबा सानसे थांना फैगोन दे फंबाय नोंजों आंजों। आंबो हारसिं थांनो माबोरैबा मोनो। बे नोंबाजैयाथ' थांखाया सैखाया सुखुखाया। सानैजों माब्लाबा थांना फैनो नामा बाइकआव? आंबो सिनायबाङाबो हारसिं थांनो माबोरैबा मोनो। औ जागोन दे आदा रबिबार नायनानै थांसै। नोंहाबो स्कुल बन्द' जागोन आंहाबो खामानि बन्द' जागोन दे रबिबार नायनानै सानसे थांना फैगोन। आं गोसोखौ सुखुवा मोनसिदों। गाबोन गुथाला थांसिगोन जोंनि मेगननि सिगांनिफ्राय नुनाय नंला गोसो जाब्लाबो। नंगौथ' र' बिहामजो माथो खालायबावनो। उन्दैनिफ्रायनो जेरावबो थांफेरा माफेरा मेगननि सिगाङावनो थाबाय थायोमोन। दा गाबोन जोंफोरखौ गासैखौबो गारना थांजोबसिगोन। आं बेनिखायनो बुंखादोंमोन ना आयै गुथालखौ थांनो होआ होननानै। नोंसोरनो बिफादो नोंनो थां जेबो नङा होननानै। दा दिनै माबायदि मोनदों आं फोरमायस' हायाखै। गाबोन फिसाया जोंफोरखौ गारना थांजोबसिगोन। एसेबां गोजानाव मा जायो मा मायो बेसेबा गिनाय मोनदों आं गोसोखौ मिन्थिगोन हायै। सान्थि मोनाखै गोसोखौ ख्लाब मोनगासिनो आङो। असान्थिनो फिसाया गोजानाव थांसिगोन एसेबां गोजानाव। आं बेबायदि जाहोननि थाखायनो आङो गोजानाव दोनहरनो गोसो गैथारामोन आं गथ'खौ। बेबायदि साख्रिखौ मावजानोनो बाखायोमोन आं। बेनिखायनो मावनाङा थांनाङा एंगारहरा होनना बुंखादोंमोन। नोंसोरनो दा माबायदि मोनदों? एसेबां गोजानाव थांसिगोन जोंफोरखौ गारनानै।
नोंसोरबो बयबो थांनाङा होनना बुंनायब्ला मालाय थांनायानो नङामोन खोमा। बिहामजो माथो खालायबावनोदि दे दा बे आबौआ बेयावनो थांनो गोसोथारनो दा मा जोंनि बाथ्राखौथ' अबावथ' खोनासंनो दे दादि गोजानाव गारना थांनो नागिरदों बेखौ नोंसोर मोजां मोनगोन आरो अबावथ' मोजां मोननो बिहामजो जोंखौथ' गोसो गैयामोन ना एंगार हरनो दा गावहानो बेखौनो मावगोन होनना बुंथारबाय। जेरावबो हर थाफेरा जेरावबो थांफेरा मालाय सेंग्राफोरबायदि मालाय गथ'फोरबायदिबो नंखाया मानसिया बेसेबां गोजानाव गुबुन जायगायाव थाहैगोन बेसे गोसोखांगोन आं दाउदै बायदि फिबाय दाउदै बायदि लाखिबाय मेगन सिगाङावनो दा हरखाबनो गोजान जाना थांनो नागिरदों उन्दैनिफ्रायनो बामनानै फेदेरबाय नायल' जायल'नो आबौ सासेल' फिसा बेसे ओरै जाहां मायबा जाहां बेसे नायल' जायल' फिबोबाय बे गथ'खौ गोजानावलाय अबावथो दोनहरनो गोसो जानो थेवबो आरो बेबायदिनो थांनांसिगोन आरो बिखाखौनो खाब्लासो थांनाय बायदि मोनबाय आं मोनथिबायना आयै सानफ्रोमबो सोरांबानो नुनाय गथ'खौ गावनि मेगन सिगाङाव नुबाय थानाय गथ'खौ दा गाबोननिफ्राय नुनाय नंला बेबायदि सम मालाबा फैगोन होननानै आं माब्लाबाबो सानाखैमोन आं सानदोंमोन आंनि फिसाया आंनि मेगन सिगाङावनो थागोन होननानै दिनै गोजानावसो जालांसिगोन दे बिहामजो जि जाबाय बांद्राय सानबाय थानाङा दा गाबोन गथ'आ थांगोन बियो बेबायदि नुबाय थाब्ला जोंफोरखौ गोसोखौ दुखु मोनगोन बियो खामानियाव गोसो होनो हानाय नङा। थांमारसिगोन होनबा नों गाबोन? औलै माबा आंबो बिराद माबोरैबा मोनबाय थादों थांनो गोनांखाय। गैला आरो जोंफोरना आगोलनि बायदि जानाय नंला आगोलनि जिउआ सेस जाबाय आरो जोंफोरना खतम आगोलनि बायदि जेबो जानाय नंला जेबो जाला जोबजोब्बाय आरो ना नोंबो साख्रियाव थांसिगोन गाबोननिफ्राय आंबो हारसिं जासिगोन लाइफ स्टाइला गुबुन जासिगोन गैला आरो गोसोखांबाय थानांसिगोन आरो आगोलनि बाथ्राफोरखौनो। औ अबावथो आरो मानसिनि लाइफ स्टाइलानो बिदिनोखाना सोलायबाय थायो खोन्दो थांनि सिगांनो बिराद माने होंगो दोंगो जाना दंमोन आं थांसिगोन र' होननानै नाथाय थांनाय समा फैनायखाय माबा गोसोफोरखौ ख्लाब मोनगासिनो। मोनगोनथ' र' थांफेरा मावफेरा गुबुन मोनसे खामानियाव गोदानै जागायजेनगोन गोसोफोरखौ माबोरैबा मोनखायोना हाजारबाबो। औ आरो बेफोरनो आरो साख्रिफोरानो एसे आलादा जायोना आजादिबो जाया आरामदायकबो जाया नोंना हाग्रा बंग्राफोरावसो थालाबायनांगोन नङा होमबा खस्थ' जायो आरोना बेफोर साख्रिया। औ गिबियावनो खस्थ' जागोन खोमा खस्थ' मोनगोन उनाव आरो एडजास्ट जालांसिगोन। आंहासो दिन जासिगोन आरो हारसिं हाला दसे आद्दा मारिनायाबो गैया जासिगोन नों गैयाबाथ' आरो आंना सुखुनाय लोगो गामियाव गैखायानो आं जाय दिननिजों थांनोबो मोजां मोनखाया। थांनांगौब्रा मेरला सेंग्राफोर दं गामियाव। ओइ सुखुवालै आं जायजों बेजों थांनो नोंहाथ' मालाय ओजों थांनानै गोबां रोखोमनि मानसिफोर लोगो मोनहैगोन आंहा हारसिं जासिगोनब्रा टेनसन मोनबाय आं। ओइ नोंबो आरो थांनो गोनाङाव आंखौ इमसनेल खालायनो नागिरदों ना माइलाय? इमसनेल जायाबा नोंथ' ट्रेनिङाव थाब्ला फन हरनोबो सम मोननाय नङा खोमालै नोंथ' फनबो हरनाय नङा खोमा। हरगोनब्रा बयनोबो फन हरगोन सम मोनबानो। बेनिफ्राय बाजैयालाय फैयानो नोंहालाय मानोथो थांदि खेबसे थांनायनि सिगां हाबिलानाव? गावआथ' फैनो एसे प्रब्लेम जायो आं होन्दोंमोन थांनांगौ नामा होननानै फैनाङा होननानै बुंदों गावनो गामिनि मानसिफोरा एसे जेनेबा माबोरैबा सानगोन ना दाखालिल' फैथारबायना सप्तासेबो जायाखै सिख्ला मानसि सेंग्रा मानसि नोजोराव गोग्लैना थाब आरो जेनेबा सिटुवेसनाबो बारा थिग नङाना। दाखालिल' फैदों माथो बावदोंसो आं सप्तासेयानो जायाखै जेबो नङा दे। नै आबै नों दाथ' गाबोन थांसिगोनानो ओंखामखौनो मोनजानाय नंला दा हरनि बोथिसेखौल' मोनजासिगोन मा दङ मा गैया मोजाङै संनानै जाहोदो नाहै बेदरै आरोबा माब्ला फैबाय माब्ला मोनजाबावगोन मोजाङै संहोलांदो नोंसोरो आरो नारखोखौबो लाबोगोननो बेयाव हराव ओंखाम जानो उन्दैनिफ्रायनो लोगो दिनै थांसिगोन गोजान जासिगोन ओंखामखौ एसे बुरजा संबानो जाबाय। संगोनथ' आबै दानो संनो जाथ'वाखैना थेवबो आलुफोरखौ हाना दोननि र'। औ हाना दोनखा गथ'आ थांसिगोनबो मोनजानायानो नंला गथ'आ बेसे रावन्थ' बाथावनो दिनैनिफ्राय ओंखामखौनो मोनजानाय नंला न'आव मालाबा फैनो मोनो। आं आदाखौ थाबजानोनो बाखादोंमोन बेयावनो एसेबां मोजाङै मालाय गेरेजाव दरमाखौबो मोजाङैनो मोनोमोन खामानिखौबो रोंखाबायमोन न'आवनो थानानै एसे मोजां खामानिखौ मावनो हायोमोन थाङाबानो जाथारोमोन बे साख्रियाव गावहानो मालाय मोजां मोनखायो थांगोन होननानै आगोलनिफ्रायनो फुङावनो खारनाय प्रेक्टिस खालायबाय थायो मालायबाय थायो अबाव जोंफोरनि बाथ्राखौ खोनासंनो बिलाय। दे जायखिजाया बेफोर बाथ्राखौ आरो नों दा फैबा बुंनांला दुखु मोनगोन आरो गोजानाव थांनो गोनां मानसि बेफोरखौ बुंलाबाय थाबा दुखु मोनोना गोसोफोरा बेफोरखौ बुंनांला दा नोंसोरो लासैनो संहोलांदो माबालांदो गाबोन फुङावनो थांगोननो ओंखामबो जालांनो हानाय नंला दानो मा जायो मा मायो संना हो मोजाङै। आदाया थांबा थानो सुखुनाय नङा नङैनि एदावबाय थायोमोन मायबाय
मायबा होननानै दा सोरै दंबावगोन आरो मायबा नांगौ जाबाबो आदायासो होफैयोमोन सोर होफैबावगोन दा आदाखौ गोजानाव थांजानोबो होखायोमोन आं बेनिखायनो बे जायगायाव थांनो होखायाखैमोन आङो इसिबां मोजाङै बेयावनो मावना जानो हायो माने इसिबां गोजानाव बेबायदि हाग्रा बंग्रायाव थाहैनाय साख्रिखौ लानांगौ दे बेयावनो जों गुदि खाथियावनो थायै थायै एथ' मोजां दरमा मोननाय साख्रिखौ गारनानै ओजों थांनो नागिरदों औ